ओरैबायदि बरहा थायदोंमोन थाइजौआ ओरैबायदि बरहा बारदोंमोन फिथाइ थायदोंमोन बारहुंखाजों सिरि सिरि सिरिनानै बेल'सै गैला 10थासोल'सै बिफां देबगुलायनाय थाखायो ओरैबायदि बरहा थायखायो एबार बारजों सेस सिरिजोब्बाय गोदैथारबो जानोबो थाइजौआबो गोथावथार खैरोम दैरोम थाइजौआ बिराद बिबार बारखादों नै ओरैबायदि बिबार बारदों बोसोरफ्रामबो बिराद फिथाइ थायो देबगुलायनाय थायसिगोन बे बार लोगो मोनामोनबा बार लोगो मोनबासो फिथाइ थाइख्रिफुनायाव बारजों सिरिजोबो बार फैबाथाय सेमोननि बायदि बार एसे खमबा बिराद मोजां फिथाइ थागोन एथ' बरहा थाइजौआ बारजों सेस बिबारा सिरिजोब्बाय आद्रि आद्रिनो सेस दाखालिनि बारजों एथ' बरहा बिबार बारनाय थाइजौआ नै बारजों सिरिनानै गैला थाइब्रै थाइबाल'सै फिथाइयानो एकदम बिखा खामथावथावसो जि बरहा बारदोंमोन सेसखा बिबारावनो बुस्रिजोबलांखादों बारा बैसाग मासनि सिगांनि बारा